रावबो गैया सासेबो। हेलो प्रान्जित मस्ट वेलकाम। ओमफ्राय जोंना अनामिका फैदों हेलो। फैबायानो। प्रान्जित मैसाहारिनि जै गुड मर्निं अखा हादोंलै। हाब अखायानो हालायबाय माथो। हाब मोनफैबावदोलै जोंनि लाइक डान सनाना थेंक यू सो माच DN YouTube DN मा होनो DNU मा होनो गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं बे सुपार थेंक्स हरदो लोगोफोर अननानै मारै खबरफ्रा नों प्रान्जित खबरा आंना गाज्रिसोलै बारा मोजां नङा। दे ब्रा प्रान्जित सुपार थेंक्स हरदो। DNU आ मा होनदों लाइक डान नोंखिदो थेंक यू सो माच DN लाइक डान होनो थाखाय। ओमफ्राय अनामिकाया मा होनदों मा खबर ओंखिदों खबरा नायदिलै गोदाव सोराव। नै जोहोलावबो दङ जोहोलाव प्रडाक्सन माबानि मा होनो गोदान मडेल 2024 नि डाइरेक्टर जाबाय बिथाङा। ओमफ्राय जोंना मा होनदों थामसाब नेबुला मरा हिंसाम हे यार इयाव माबोरै फैखो? नोंनाव फैयाबा बोरै? माने आं नुजानायखाय माबोरै जाखोलै? मारै दायना जादोंनो नोंखौ ओंलै प्रान्जित नायना जाबाय आंखौ। ओमफ्राय अनामिका होनदों जोहोलाव आगै गुड मर्निं नामदो रानै नोङो गुड मर्निं बुंदों। गुड मर्निं आं दाना एलबिआव फैनो गोसो जालालै। माने एलबि सोरनिबा एलबिफोरावबो आं हाबनो गोसो जाला मानो होआ। नोंबो मिथिखादो खोमा दा आं एलबिआव फैनो गोसो जायैफोरखौ दा आब' अनामिका गुड एलबिफोराव हाबनो मर्निं दो गोसो जायैखाय। दिना थामसा मा होनदों ओ यार करो यार बहुत डेंजरस है बोले। ओ थामसा ब्रो डॉलर दीजिए मुझे सुपर थैंक्स दे दो। अनामिका हाय हिनसाम सनाफोर नावदों दि ना मा होनो प्रान्जित गुड मर्निं प्रान्जितआ हाबा जादोलै सनजित नांजाना। प्रान्जित डलार हरब्रा डलार हरब्रासो हाबा जानो हागोन ना आङो डलार गैयाबा बोरै हाबा जानो हानो। ओमफ्राय DN गुड मर्निं आगै होनदों अनामिकाया। ओमफ्राय थामसाबनि हास्राय खानाया गाजा मोनदोंना गाजा नुदों। नै जोंना जोबोद अखा हादोंलै इउटुब चेनेलनि गासै फेमिलि मेम्बार्सफोर नावदों। प्रान्जितआ मा होनदों पेटिएम गैया आंनावनो पेटिएम गैया गुगोल पे गैया नामा गुगोल पे फन पे 40 थाखा हरब्रा 40 थाखा देनां हरफिनगोन आंबो। अनामिकाया मा होनदों गांजिमा आगै सना गुड मर्निं दों। अनामिका देदोब्रा माबा हरदो मा होनना बुंगोन डलार हरदो 500सो सात। ओमफ्राय प्रान्जितआ मा होनदों गुड मर्निं दुलुर सना होनदों। दिना मा होनदों प्रान्जित उदै सानाया हामबाय नामा खिन्थु प्रान्जित उदै सानाया हामगोन ना हामाखै? ओइ DN जोंना माबा हरदो सुपार साट हरदो दे आंबो देनां हरगोन ना। एटिएमआनो गैया नांदों आदसा हरलै हर मानो होनबा बदलसोथ' बेफोरो गासिबो बदलसो नोंहाबो चेनेल दं बैहाबो चेनेल दं सानसे समाव नोंनोबो गोनां जागोन ना अब्ला नोंथांनोबो जोङो रिपिट हरगोनब्रा। जोहोलावआ मा होनदों जोहोलाव आगै दिनैसो नुदों नामजादा जोहोलाव आगै दिनैसो नुदों दे थामसाबने बोला anyone बोल रहा है। ओ थामसाब सुपार साट दे दो यार। अनामिकाया मा बुंखो हरगोन र' सना 500नि नामजादा। प्रान्जितआ मा होनखो DN साबाय थायो दसे दसेनो। प्रान्जित गैला नोंना बिबुआ सेवबाय बायदि मोनदों आङो। आंनाबा सेवबाय बिबुआ हसाले सनजित फोथाय गैमारानो अके प्रान्जित अके
ऐसा ही मजाक कर रहा है तो दे दो नहीं तो नहीं ओए चल दे दासो नै गुगल पे नहीं है संजीत दुब्लियाव भाई मैं आलि कसम थेगोन रक्षा बायदों ओके माखाखो थैंक यू सो मच थम्स अप अखाबो हाबाय थिगसो खारबोबाय आं बेनिफ्राय बहा न'आव मोनफैबाय नै Voice call from Ed Alweri. बलेना फन हराखैसं ना हरदोसोमोनथाय र' आंनाव नाम्बार दंखायो आं फन खालामना सोंहरगोन मुलि जादे फ्रान्जित नांदों दिना फ्रान्जिता मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना दालिसोमोन ओमफ्राय अमिता आंखौ मैया हरदोंमोन पंकज सन्जय हेलो हेलो थांनो पंकज थाखाय माबा मोनसे गुड जगार खालामदो मर्निं होनदों मर्निं कैसे हो ब्रो जगाराथ' ठीक हो राधे राधे कलेजनि सारा राधे राधे सोरथाथ' दं होनना फारि बुंहरदों बसुमतारी माबोरै खबर आगै दे मोजाङानो जायखिजाया आं सोंहरनि ओमफ्राय पंकज लाइदन थेंक इउ सो माच माथो समायना नुथारदों सनाखौ नांबाय आरोना पंकज सुपार साथ दे दो मुझे पंकज जी हेलो पंकज ओमफ्राय दिएना अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना पाहारि बसुमतारिया हेलो पाहारि पंकज नेबोला हेलो अनामिका जी पंकज हेल' नेबोला गुड मर्निं आं दुब्लियाव थांदोंमोनलै राधे राधे खबरा दं र' अनामिका पंकज जी मर्निं दो ओं ओमफ्राय इयो जासमिला जायखिजाया नार्जारि गुड मर्निं दस घन्टा आगै मोदोमोन नालाय गुड मर्निं गुड बेनिखायनो मर्निं दायो फन खालामांदां ओंखायनो रायज्लायहरनो नागिरदों ओमफ्राय दे डिएन नों सना नानो दे सोर सोरनाव गुगोल पे दङ हरदो बारियानो अखा हादों नामा अखा हादों नै सेसेनो अखा हागासिनो आरोना नै सेसे अखा गोलैगासिनो ओमफ्राय हाय हिनसाम आंनि सना नांदों ओमफ्राय डिएनआ मा होनदों सना फ्रानजिनदों डिएन गुगोल पे दंबा हरदोब्रा एसेसो हेल' आब' എന്നടാ मा मावदों दे होमबालाय नोंमारगौ होनदों अके गो बिबार आयौ दादा सन्जित आंहा मबाइल चार्जआनो गैयालै दादा कारेन्ट फैदों आदसा बिबार हरदो सुपार साटफोरा हरदो 500 थाखासो अनामिकाया होनदों एसे मिनि दे मैसो नांजाना मिनिलालै बिबार लाइक दान थेंक इउ सो माच चल दे मिटिङाव दंनो दा पारि हरगोन होनना बुंदों गाव फनखौ सोर बेलाय दारियालाय ओं बलेन बिबाजैया औ दे बियो जाबाय पारि बि जाबाय माबालै बर' फिल्मनि डाइरेक्टर गोदान 2024 नि डाइरेक्टर आरोना बि दा प्रडिउसार संसारनि मायानि नोंथांमोना बर' सावथुन संसारनि मायाखौ नुनो थांगासिनो दङ बिथाङानो जाबाय मेन बिलनबो प्रडिउसारबो आरोना लोगोफोर संसारनि मायानि ओमफ्राय गुगोल पे गैया आंहा सन्जिदों खिन्थु अके डिएन बहा थायो नों आगै नों आङो दायो माबा दं आरोना उन्दुगामियावसो दं आङो उन्दुगामियाव ओमफ्राय बिबारा मा होनदों नोंनिया गुगोल पे खालामगोन आं नोंनियाव गुगोल पे खालामगोन आं नों हारसिं खालामना ला दादा अके बिबार ओमफ्राय पारिया मा होनदों समायना दे नावदारना पंकज जी सुपार साट दे यार प्लिज पंकज अन थेंक इउ सो माच पंकज अन अनामिका होनदों बिबार आगै गुड मर्निं ओमफ्राय एसे बिबुंथि होनोबा फंनैसो
Pangkos. Ini Kereti namanya. Pangkos Kereti love. Wow. Fantastic love. bibar amade onamika on bibar amade morning abo onamika माबाया अनामिकाया 500 ओमफ्राय बिबारा 500 जासिनदो एकदम रोजा रोजा साबायखर होगोनलै कोटि कोटि प्रणाम करेगा बड'फा पार्कआव मम' जाहोगोन ब्रा बड'फा पार्कआव मम' जागोन 100% जाहोगोन आंनिफ्रायबो जाहोगोन आं बिबारखौ जा फंबाया सक्सेस जाबानो खुश हमारा भी एक दिन आएगा ना सबका दिन आएगा है ना इसीलिए मतलब थोड़ा थोड़ा 1-2 रुपया मदद करने में क्या जाता है ना ऐसा ही बेकार खा के पी के छोड़ देता है तो एक भला होने के लिए कुछ 500,000 देने में कोई प्रॉब्लम नहीं कोई नुकसान नहीं है ना भाई बहन लोग बढ़िया देते रहना हम भी देंगे जब अपना दिन आएंगे तो बिबार माबा मा होनना बुंगोन इउटुबाव नायबानो रोंगोन आरोना ओमफ्राय जोंना पिबिया मा होनदों आंथ' थांना मोनजाखानाय नङा 500 हरलायगोन नामा हा 500 हरलायगोन नाम दादा ओमफ्राय बिबारा मा होनदों 500 हरगोन आं दादा सनजित होनदों पिजिया होनदों 7 लाइक दान थेंक इउ सो माच माने जेनेबा जाय आंनो सुपार चाट हरो माने आंबो हरफिनगोन आरोना जेनेबा मानो होनबा बिसोरबो सम फैगोन ना आंबो हरफिनगोन आरोना लोगोफोर हरफिनगोन टेनसन लानाङा अनामिकाया माने सनजित सना नोंलाय हरा बा सोरनोथो हरनो आंलाय नांदों आरोना अनामिकाया नोंनो हराबालाय सोरनोथो हरनो प्रान्जितआ अन बिबारा मा होनदों प्रान्जित माथो होआ माथो नांदों आरोना माथो मानो होआखै प्रान्जित बिबारनो ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों आं अनखायो ना मैसो नांदों आरोना मैसो बे एख' नङा ओमफ्राय प्रान्जितआ मा होनदों बिबार नांबाय आरोना बिबार नों बिबार बिबार नों बिबार मानो बारेनो बिबार होननाय जाहैदोंलै जै मैसो हारिनि नांबाय अनामिकाया दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय बिबारा मा होनखो आंनो हरफिननो नाङा दादा सनजित नांदों दे बिबार नोंनो मम' जाहोगोन आरोना बड'फा पार्कआव बिनिता ने बोला है देश इसकुया मा होनखोलै नै फरायलायगो नै लास्टना मसलका बिनिता मसलका नै that इसलिए with you that इसलिए with you थेंक इउ सो माच बिनिता प्रान्जितआ मा होनदों बिबार मा खबर बिबारा बुंबाय माखौथो बिनासो मोनो प्रान्जितनिफ्राय माखौथो बिना मोनो जेखौबो मोना बेबायदि बुंदों आरो माने बिबारा प्रान्जित मा बुंखो नोंखो बिबारा नोंनिफ्राय जेबोखौबो बिना मोनानो माथो ओमफ्राय पंकज ने बोला सनजित ब्रो ये आपकी ब्रदर है क्या होनदों हाँ ब्रदर ही है समझ लो दूर की ब्रदर है ओमफ्राय अनामिकाया होनो जोहोलाव आगैखौ नुना जोबोद गोजोननाय मोनबाय आगै थेंक इउ बाजै सना पंकज ने बोला राधे कृष्ण राधे राधे बिनीता ने बोला ट्रेंडिंग साल नहीं हो सर में भी टायरिया सरुकी जिसे बोला था और सर विदिता थैंक यू सो मच मेरा एलबी स्ट्रीम में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच पंकज ने बोला राधे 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 हर हर महादेव पंकज बिबारा मा होनदों मोजांलै प्रान्जित होनदों प्रान्जितआ मा होनदों मा ओंख्रि जानाय बिबार होनदों केके फैदों आरोना थैंक यू सो मच मसुल काम केके बिबारा मा होनदों नङाले माथोखौसो बिना मोनाखै बुंदों माथोखौ बिना मोनाखै आच्छा अके गाबज्रिबाय थादोंमोन माने आच्छा पंकजआ अके नामदों बिबारा मा होनदों बिबार मा बुङो ना दे गोरोन्थि जाबाय दे हेलौ
केके बाजै नामदों ओमफ्राय पंकजनि बेला गुड मर्निं अनामिकाया मा होनदों आंनि एलबि आवबो फैथारला माथो जोहोलाव आगैया नामदों प्रान्जिता आं लाइभआवनो हाबसननो कमान्ड बानाय जाबाय इउटुबखौनो नायला आं दाना मानोबा आं दायो फेसबुकआवसो बांसिन माबा प्रकास होबाय दं आं जेबो नङा प्रान्जित जेबो नङा प्रान्जित ओमफ्राय बिबारा मोनदों ओंखाम जायाखै प्रान्जित दासो संबाय थादों नामदों बिनितानि बोला गुड मर्निं भैया कैसे हो आप बोल रहे बिनितानि भैया आप कैसे बोल रहे हाँ बढ़िया है ऊपर वाले की दुआ से बहुत मस्त में है मैं तुम बोलो कैसे है ओमफ्राय बिबारा मा होनदों प्रान्जित जेबो नङालै जेबो नङा प्रान्जित पंकजनि बोलाये सेविंग में ही सभी को हार्दिक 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 शुभकामनाएं हर हर महादेव नामदों ओमफ्राय जितु हेल' जितु मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना अनामिका होनदों आं हरगोन र' सनजित दिनै 500नि नामदों बिबारा मा बुंदों ओके थैंक यू मैथा ना जोंहा प्रान्जित नामदों पंकजनि बेला हर हर महादेव ओमफ्राय गोथाव बिबार नामदों जोंना प्रान्जिता ओमफ्राय जोंना बिनिताया मा बुंखो और भैया वीडियो आपको बहुत अच्छा लगे वेरी वेरी नाइस बहुत खूबसूरत वीडियो हैप्पी नाइस बहुत अच्छा वीडियो बोल रहा है थैंक यू सो मच बिनीता और बिबार ने बोला नोंलाय जाबाय प्रान्जित खाम नामदों जाबाय नों प्रान्जिता बिनीता ने बोला मैं ठीक हूँ भाई आप कैसे हो मैं तो ठीक हूँ मस्त हुआ हाँ बहुत बढ़िया थैंक यू ऐसा ही होना चाहिए ओमफ्राय बिबारा मा बुंखो आंबो और घर पर सब ठीक है पास हरगोन नामदों आरोना ओमफ्राय केके थैंक यू सो मच बिबार केके जे बर'आ मा होनदों हेलो ब्रो खबर कैसा नों खबर ठीक है और आपको बताओ केके ओमफ्राय जोंना केके मा होनदों केके होनदों थैंक यू सो मच बिबारा मा होनदों मा मैगं मोनदों प्रान्जित ओमफ्राय जोंना केके मा होनदों आं अनल' दे ब्र' होनदों अके थैंक यू सो मच अके ओमफ्राय जोंना प्रान्जिता मा होनदों लेस्रा भिन्दि सामब्राम बाथोन दाना गोथावलै ओमफ्राय दिना मा होनदों अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना अनामिका होनदों सानैसोनि उनाव 500नि हरगोन आं मैसोनो अके थैंक यू सो मच बिबारा मा बुंगोन दे थाथ'दो बाय आब' अनामिका प्रान्जित दादा आं बेरायनो थांनो पार्टि आंहा दिनै पार्टि आदसा अके दे बिबार दे पंकजआ मा होनदों अन थैंक यू सो मच पंकज अन रेनिक्ले पंकज सुपार चाट दैदो प्लिज बेनिफ्राय पंकज डिएनआ मा होनदों आं अन दंमोन ओंख्रि संदों खिन्थाना डिएन मा ओंख्रि संखो ओमफ्राय जोंना केके मा होनदों केके अन थैंक यू सो मच केके सुपार चाट हरोब्ला आंबो देनां हरफिनगोन ओमफ्राय प्रान्जिता मा होनदों बा मासे बेरायबाय थायो नों होनदों बेरायनो हायो मालाय बिबारा ओमफ्राय डिएनआ मा होनदों एकाउन्ट नाम्बार हर दे सनजित खिनाना एकाउन्ट नाम्बाराथ' बेहाय बोरै खोन्थाबावनो आंनि माबायाव फैयो होमबालाय मा होनना बुंगोन फेसबुकाव फैयो आरोना आं माने भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होदों आरोना फेसबुक इन्सटाग्रामनि होदों बेहाय फैबानो जाबाय ओमफ्राय माबा डिएन ओमफ्राय जोंना लिटेना मा होनना बुंदों लिटेन हाय हेल' गुड मर्निं सनजित बोला गुड मर्निं हेल' लिटेन हेल' बिबारा मा होनदों प्रान्जित ना मिनिबाय अनामिका मा होनदों सिन्था दा खालाम मैसो जोबसि सापर्ट खालामगोन दे आं ओमफ्राय बिबारा हेल' डिएन अन थेंक इउ स' माच बिबारा मा होनना बुंदों जेनि 10 अन वान दे फोर थानो हायो आं बेराया लाफा आदसा जेने थेने आरोना वान देल' थानो हायोनो बिबारा बेराया लाफा देनजार होमबा नोङो केकेआ जोंना अके नामदों आरोना केके ब्र' मा खालामबाय दङ
Little Namada, okay, brother, thank for you. Yes, one like done. बाजै अनामिका दाखालि जा सन्जित भाइनो मा जाहोहरनाय एसे फोरमायना होदो आंबो मिथिनो लुबैदों बे इउटिउब चेनेलनि गासै फेमिलि मेम्बार्सफोराबो एसे मिथिथों Transit दे मा दे जाहोहरनाय बिबार enjoy नामजाना ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो प्रानजित एमबिनि कमेन्टआ दाबो फैयालै आंनियाव नामजाना दे बिबार enjoy नावदों प्रानजितआ मिनिबाय ओमफ्राय अनामिका होनदों केके आगै रायलाया आंजों नावदों ओइ आगै नामदारना जोंना अनामिकाया खानाया गुजोब्बायलै खानाय रज'नायनि सोरबा मुलि हरबा हामसिगौमोन लायो आदिबासि अवेलफोरासो जासिगोन नामा जिमिन फैदों हेलौ आदा गुड मर्निं आदा नामदों गुड मर्निं जिमिन फंबाय गुड मर्निं अनामिकाया मा होनदों रायलायथ'ला आगै लाइभआव ओमफ्राय बिबारा मा बुंखो पिकनि जाहैगोन ब्रा दिनै बेदर ओंखाम संना लांखागोननो आदसा ओमफ्राय दिना दालि आलु दाउदै भाजासो संदों ओंख्रि बरिया दे गोथाव केकेआ मादों आं खामानि मावदोंमोन बाजै सुन्दुरि सना नामदों केकेआ वाव लकेश सामादों हाय लाभ फ्रम बेंगालुर कलकाता कमाकाता लोकेश हेलो लोकेश ब्रो मैं भी बेंगलोर में काम करके आया है बेंगलोर कोरबांगला इलेक्ट्रिसिटी राजाजी नगर ओमफ्राय जिमिना मा होनदों लाइक दानादा थेंक इउ सो माच जिमिन इउ नामदोंना जिमिन गुगल पे दंबा हरदो दे डलार हरदो आंनो ओमफ्राय ट्रान्जिटआ मा होनदों बिबार दे ले आंनिनो दिन नोंनिनो दिन सै नामना मिनिबाय जिमिन अभार होनदों बिबारा मा बुंखो बाय आं ओंखारबाय टाइम गैला अके लकेश देवला इउ फ्रम आसाम से आम ओमफ्राय जिमिना मिनिबाय आरोना अनामिकानो अके केके आगै मावदे नामदों बिबार आगै बाय नामदों प्रानजितआ मा बुंखो बिबारा मा होनदों प्रानजित होननानै हारबाय आब' अनामिका बाय बिबारा मा होनदों प्रानजितआ मा होनदों बाय बिबार लकेश देवला कैसे है बेंगलोर मच ओमफ्राय अनामिकाया मा होनदों अन थेंक इउ सो माच दिना मा होनदों इन्सटाग्राम दं नामा आगै दङ भिडिअनि डिसक्रिपसनाव इन्सटाग्राम दङ सब इन्सटाग्राम फेसबुकनि लिंक दंजोबो ओमफ्राय अनामिकाया अन जिमिना नो अनामिका अन पंकज नेबला अन थेंक इउ सो माच अनामिका अन बिबारा मा होनदों दादा ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो दादा ओंखारबाय आं हरगोन 500 दिनै नङा दे दादा टाइम गैला आंहा अके बिबार अके ओमफ्राय जोंना जिमिना मा होनदों $100 ना $100 जाबाथ' टेनसन गैलामोन लोकेशन में आसाम में लड़की मिलेगा क्या शादी करने के लिए बहुत मिलेगा टेंशन नहीं है आ जाओ क्योंकि दिल साफ होना मांगता है तभी मिलेगा अगर दिल कसरा है तो मिलेगा कहीं भी नहीं मिलेगा आपको भी पता है तो दिल साफ होना चाहिए टेंशन नहीं अवेलेबल मिल जाएगा दिना नेट प्रॉब्लम जादों नामदारना ओमफ्राय नै कमेन्ट फरायदोलै आं रोंलानो जिमिना मा होनदों $0 ओंलै $0 जाना दङ जिमिन हरदो दे एसे 40 थाखासो हरदो गुगल पे दंब्ला ओमफ्राय जोंना नेट प्रब्लेम जादों आरोना डिएनआ जेबो नङा दे ओमफ्राय अनामिकाया मा बुंखोलै नै नन थेंक इउ सो माच अनामिकाया अनल' ओमफ्राय
And nice dance and sister in the Harba art. yes Diana on thank you so much sampai Kiki on thank you so much Jimmy nama deng Bangalore me ja Sakha Yan yan Kiwi Yuin Mastic Samiti Bangalore Bangalore. Panjama dan dulur mama hordeng le English ni होननानै मिनिबाय जोंना मा ओंख्रि संखो आगै सना बाय अनामिकाया माने आसकाटा बिमारि बे माने जेनेबा ओमफ्राय केकेया मा होनदों अन लोकेशने बोला बेंगलोर में बहुत एटीट्यूड की लड़की होती है नाम दला Right. सब लोग नहीं होता है यार, जो होता है वो होता ही है, जिसको नहीं नहीं है. ओमफ्राय Very good morning. आगै सना मा ओंख्रि जायामोन कि जानाय कि बसुमतारी जुनी गगोई हेलो संजीव हेलो जुनी गगोई हेलो मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी स्क्रीन में वेलकम on ट्रांजिट ऑन जुनी गगोई लाइक डान थैंक यू सो मच अनामिकाया मा होनदों आंनि कमेन्टखौ फरायनाङाहाय मैसो होनदों दासो ओमफ्राय जोंना पंकजनि अनन थैंक यू सो मच पंकज जी ऑन रहने के लिए जुनू गगोई माने की खबर संजीत खबर भाले संजीत एकदम बढ़िया बोली ओमफ्राय अनामिकाया होनदों आं जानला मानलासो हरदों हाय आंनो अके जेबो नङा कमेन्टल' जानांगौ केकेया केके होनदों हुटिया बबेनि उदालगुरिनि आङो उदालगुरिनि ओमफ्राय दि ना मा बुंखो अनन थेंक इउ सो माच ओमफ्राय केके नो अके थेंक इउ सो माच केके अन थानायनि थाखाय खाथियाव थानाय आच्छा प्रांकासा होनदों खाथियाव थानायखौ बावबाय नुनाय बादि मोनदों आं बियो सिमलानि प्रान्जित सिमला खाथिनि जायो बे प्रान्जिता सिमलानि नंगौ आच्छा सिमलायावनो थांबाय थायो आं माबाब्रा आङो नै निमुवा उन्दुगामिनि गबरधना आनन्द बाजार प्रान्जित फैलाजों थाफाबाय थायोथ' मिथिनांगौथ' फैला एमसिलियाव दं बोसोनाव दं जावलियाव दं नै हेबार संसारनि माया खालामदों शुटिं जोब्बाय दा भइस रेकर्ड होनांगौ आरो ओमफ्राय जुनिया मा होनदों जायाखैना आच्छा जुनि जायाखै आरो ना जुनि की खबर आपनार ओमफ्राय केके अनन ओमफ्राय मिस्टारा मा होनदों ओमफ्राय आं अके थेंक इउ सो माच मिस्टार ओमफ्राय I love उदालगुरि थेंक इउ सो माच खुथियापारा ना मा होनखो केकेया मा होनदों अल न्यू फ्रेंड प्लिज जॉइनिंग मी बोल रहा है देखो एवरीवन फ्रेंड केके के साथ फ्रेंड हो जाओ केके के साथ एवरीवन गाइस मिस्टर लाइकडान थैंक यू सो मच कुटियापारा आई लव उदालगुरी थैंक यू सो मच लोकेश ने बोला बेंगलोर क्या काम क्या था आपने मैं पिज्जा में क्या था ब्रो पिज्जा ओलियो पिज्जा में क्या था मैं ओलियो पिज्जा में ओमफ्राय अनामिकाया अन थैंक यू सो मच ओमफ्राय केके अन मिस्टार राउंड डिएन ओंखि गुड मर्निं जुनि गगৈ आसु মই बोला ओके जुनु गगৈ আপনার चैनल की खबर ओमफ्राय केके ऑन थैंक यू सो मच लोकेश ने बोला बेंगलोर में कैसा था वेदर गुड वेरी अच्छा है वेदर तो बेंगलोर में मिक्सला मा होनदों बबाव दङ आङो नै माबायावसो दङ आङो बाक्सायावसो दङ बाक्सा डिस्ट्रिक्टआव उन्दुगामियावसो दंफैयो आङो ओमफ्राय जोंना अनामिकाया हरबाय कमेन्ट थेंक इउ सो मच मेक्सेल लाइक डान थेंक इउ सो मच मेक्सेल ब्र हरदो दे सुपार थेंक्स ओमफ्राय बड' मिउजिक 1 मिलियन भिउस मा होनदों लाइक डान थेंक इउ सो मच बड' मिउजिक दि ना मा होनदों फेसबुकआव मा नाम सनजित गयारि नामा आंना ना आंनि फेसबुकनि लिंक नांगौबा बे डिसक्रिपसनावनो लिंक दंखायो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होदों आङो थांबानो मोनगोन जिखुनु आंनि भिडिअआव डिसक्रिपसननि लिंक दंखायो ओमफ्राय बड' मिउजिकआ मा होनदों नमस्ते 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 कुथियापारा मा होनदों आंबो एक्टर
जागौमोन दादा आंखौबो फिल्माव लादो होनना बुंदों एक्टर जागौमोननो जोंना उथियापाराया हायो लानो हायो कन्टेक्ट नाम्बार हरबानो जाबाय सनजितनो आं सनजितखौबो लेंहरबाय थायो नाथाय सनजितआ टाइम होनो हाया ओमफ्राय बड' मिउजिकआ मा होनदों दसेल' थागोन आं अके थेंक इउ स' माच बड' मिउजिक अके प्रान्जितआ मा होनदों जावलिया नुदोंले जों गामियाव शुटिं लादोंमोन ना होनदों मा गामि जावलिया ना मा होनखो नोंहा मा गामि होनदो प्रान्जित मा गामि खोन्थाहरदो ओमफ्राय मेक्सेला मा होनदों कंग्रेचुलेसन ब्र थेंक इउ स' माच मेक्सेल थेंक इउ स' माच ओमफ्राय मेक्सेल ब्र मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे मेक्सेल मा खालामबाय दङ दि ना मा होनदों वाइटि मर्निं होनना बुंदों ओमफ्राय के अन थेंक इउ स' माच मिस्टारा मा डि एन ओंखि होनना बुंदों लकेश ने कमेन्ट डिलेट किया पंकज ने बोला है ओके बाय ब्र ओके पंकज ओके थेंक इउ स' माच जोंना मेक्सेल अन थेंक इउ स' माच अनामिके कमेन्ट हरबाय लं ओमफ्राय हेलौ नो जोंना बड' मिउजिकआ अनामिके अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना लकेश ने बोला आपने शादी हुआ क्या आप दोनों का नहीं सिंगल है दोनों भी ओमफ्राय जुनि गगैने बोला नॉट गुड मोर चैनल सनजय बोला अच्छा हो जाएगा जुनु गगৈ मेरा भी न्यू हुआ ओमफ्राय डि एन आ मा होनदों 500 हरगोन दे आं सनजय नावदों अके थेंक इउ स' माच डि एन आंबो हरफिनगोन टेनसन लानो नाङा दै ओमफ्राय मेक्सेला होनदों होनदों थेंक इउ स' माच मेक्सेल अके ओमफ्राय जोंना माबाया अनामिकायाथ' लं कमेन्ट हरलाबायबाय ओमफ्राय नाइस शेरिं होनना बुंदों जोंना बड' मिउजिकआ थेंक इउ स' माच बड' मिउजिकआ बहानिमोनलाय खोन्थाहरदो दे अननानै मिस्टारने बोला अन थेंक इउ स' माच मिस्टार अन थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि थेंक इउ स' माच बड' मिउजिकआ मा होनदों कंग्रेचुलेसन मन' होनना बुंदों थेंक इउ स' माच कंग्रेचुलेसनबाबो गुगोल एक्सेसनि एप्लाइ खालामनो हायाखै दाबो बड' मिउजिक हायोब्ला सुपार थेंक्स हरदो ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिनि अन थेंक इउ स' माच बड' मिउजिकआ बायनो अके थेंक इउ स' माच बड' मिउजिक दसे समब्लाबो आंनि एलबि स्क्रिमाव एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनो थाखाय ओमफ्राय मिस्टारा जोंना अन थेंक इउ स' माच के अन मिस्टार अन डि एन आ अन थेंक इउ स' माच जुनु गगैया माने अन थेंक इउ स' माच मेक्सेल लांदों आं हरनो होनना बुंदों थेंक इउ स' माच अके मेक्सेल ओमफ्राय जोंना मिस्टारा अन प्रान्जितआ मा होनदों बिथारि होनना बुंदों आरोना बेतबारियाव लादोंथ' आरो बेतबारियाव बोसोराव बेसे गोजान जायो बारा गोजान जाया सिमलाखैनो सिमलाखै आदसा बेतबारिसो लादोंमोन प्रान्जित लादोंमोन सिमलाबो मोनहैबावा बर' बाजार बारनानै आदसा बिनि होमबा प्रान्जितआ नंगौ बेतबारिनिसो होमबा बेतबारिनि ब्रिजआ जाबायलै मेक्सेला मा होनदों आं ओंखाम संदों अके मेक्सेल ब्र अके ओंखाम संदों मा ओंख्रि मेक्सेल डि एन आ मा होनदों र' आं अनल' दे अके डि एन अके ओमफ्राय के अके ओमफ्राय लकेशआ मा होनदों काम किया सोता आपने बोल रहा है काम क्यों छोड़ दिया हाँ ब्रो मैं मतलब घर पे आया था लेकिन अभी बुला रहा है अभी जाएगा शायद जा सकता है अभी ऐसा ही घर में आने के बाद बहुत प्रॉब्लम होता है ना बहुत कुछ प्रॉब्लम इसीलिए जा नहीं पाया जा नहीं सकता है भाई मिस्टर ने जाएगा लोकेश में जाएगा ना जरूर मैं आपसे मिलेगा बेंगलोर में अगर जाने के बाद मिल सकते हैं मिस्टारा मा होनदों डि एन नि कमेन्ट नुवासै आं नावदों मा जाखो मानो नुवाखैथाय डि एन आ अनल' होनना बुंदों मिस्टार मेक्सेला मा होनदों अन थेंक इउ स' माच ओमफ्राय अनामिकाया मा होनदों मेक्सेल ओंखि गुड मर्निं नों लोकेशनि बोल आसाम में लड़की मिलेगा ना आप शादी कर लो हाँ वो तो बात सही है मिलेगा लेकिन मेहनत करना पड़ेगा ऐसा हमारा असम की लड़की लोग ना क्या बोलो यार सिर्फ ये देखता है लोकरा जिसके पास लोकरा है इसके पास ये लड़की मिलता है साला बहुत घमंडी लोग है साला मेक्सेल मा खबर नाम मिकिया ओमफ्राय मिस्टारा मा होनदों डि एन नाव मायाव हरगोन नों सनजितआ
दिनाव मायाव हरगोन नों सनजित नामदों माबायावब्रा जेब्ला माबा जायो मन' जायो जेब्ला अब्ला हरगोन आंबो ओमफ्राय सारुनानि बोलाहे लाइक दान ब्र थेंक इउ स माच सारुना दि ना मादों वाइटि मानो मोनाखै नामदों स्पेन्स थेंक इउ स माच अन अनामिका अन मिस्टारा मादों दहायनिखौ नुवाखै ओंखि नामदों आरोना ओमफ्राय सारुनाया मादों केसे हो थिगु ओमफ्राय स्पेसा मादों मोजां अनामिका आं खामानियावसो दंदों ये सारुना कहाँ से हो माबानि त्रिपुरा त्रिपुरा है क्या ओमफ्राय त्रिपुरा में मेरा बहुत दोस्त है केके 5-6 लोग दोस्त है मेरा केके अन थेंक इउ स माच नमस्ते केके अनामिका अन बेनिफ्राय जोंना माबाया मा बुंखो बिनितानि बोलाहे इन्डिया थेंक इउ स माच बिनिता अन रेनेग्ले अनामिकाया मादों अन थेंक इउ स माच मिस्टारा मादों जोंनि चेनेलखौ रावबो सापर्ट होफिनालै बेखायनो बायो आं नामदाना मिस्टार ब्र इदिनोलै सापर्ट खालामा ओंखायनो भिडिअ एकदमबारे मोजां भिडिअ आगारबाय थालाय मोजां भिडिअ आगार आरोना माने नोङो भिडिअखौ ओरैबायदि बानायनांगौ माने पाब्लिकआ नायनाय जानांगौ आरोना जेब्ला पाब्लिकआ खेनसे नायबायना जेब्ला नोंनि भिडिअ खेनसे भाइरेल जाबायना अब्ला नोंनि भिडिअखौ रावबो लाखिनो हाला आरोना डाइरेक्ट फल' खालामखासिगोन माने बिथांनि भिडिअ मोजां जायोलै होननानै फल' खालामगोन आरो बिदि आरोना जागोन टेनसन ला नोङा मिस्टार ब्र जागोन ओमफ्राय प्रान्जिता अन प्रान्जिता अन प्रान्जिता ब्लु होनानै माबा हरगासिनो इयो लं कमेन्ट थेंक इउ स माच प्रान्जित लं कमेन्ट हरनायनि थाखाय आप भैया मुझे ज्वाइनिंग कर लो आपने मेरी वीडियो भी नहीं कमेंट छोड़ो ज्वाइनिंग करो विनीता मैं आपसे ऑलरेडी ज्वाइनिंग है लेकिन मैं ना वो मतलब ऐसा प्रॉब्लम आ रहा है मैं किसी का वीडियो भी नहीं देख नहीं पाया और मैं भी एलबी नहीं दिया था लेकिन आज से एलबी दिया मैं मतलब थोड़ा मैं बुखार हो रहा था टेंशन लेना नहीं चाहिए विनीता मैं आपसे ऑलरेडी फ्रेंड है ओमफ्राय जोंना प्रान्जिता अन थेंक इउ स माच अनामिका अन प्रान्जित अन कम से कम ब्लूटूथ दे दो मुझे ब्लू डे भी नहीं दिया आपने बोला अच्छा ब्लू चाहिए आपको ओके मैं आपको ब्लू दे दिया है ओमफ्राय जोंना प्रान्जित नावदों ओमफ्राय लकेशने बोला बेंगलोर शहर के कौन सा डिस्ट्रिक्ट घूमने है कर्नाटक में बेंगलोर में ओनली में बेंगलोर में घुमा है कर्नाटक डिस्ट्रिक्ट में ओनली बेंगलोर में घुमा है ओमफ्राय मिस्टारा मादों डिएनआ मनो चेनेल खालामानो आदसा मानो खालामानो एबा बिनिताने बोला हार्ट ओमफ्राय सारुनाने बोला सनजित मोरा मुझे टाइम भूल गया तुम्हारी एलबी का अच्छा मेरा एलबी ना फिक्स नहीं है सारुना मैं एलबी नहीं दिया आज से दिया बहुत दिन के बाद आज एलबी दिया मैक्सेल ऑन थैंक यू सो मच सारुना ने बोला है पहले तो मॉर्निंग में जाता एलबी करने हो ना तुम हाँ आजकल मेरा सारुना एलबी का फिक्स टाइम नहीं है मेरा पंकज सॉरी प्रांजित में थैंक यू सो मच सारुना ने बोला अभी तो टाइम बदल दिया मतलब मेरा एलबी का फिक्स टाइम अभी नहीं है सारुना जी ओमफ्राय मिस्टारा मा होनदों वाइटिया आंनो चेनेल नाङालै आदसा अके मिस्टार ब्र ओमफ्राय लकेशा मा होनना बुंदों बेंगलोर आती हो तो कनाडा सिटना अच्छा पड़ेगा कनाडा रोंना नोङो थोड़ा आता था अभी सब भूले गया है जोंना अनामिकाया सुपार थेंक्स हरबाय आरोना थेंक इउ सो माच अनामिका 40 हरबाय आरोना पे खालामबाय ओके थैंक यू अनामिका बहुत थैंक यू सो मच अनामिका celebration this super on the live stream दं थैंक यू सो मच अनामिका फर्स्ट टाइम आंनि लाइभआव सुपार थेंक्स हरबाय आरोना नोङो ओमफ्राय सारुनाया मा बुंदों बिनिता हेलो सपोर्ट करो प्लिज पलराय स्पेसा मा होनदों पासपोर्ट वरिं जाबाय बाय केन्सेल
जादों सनजित नामदारा बियो माबा मा होनना बुंगोन स्पेस बे गोजौआव नायै नोङो जिमेल खोन्थादों आरोना बे जिमेलनि पासवर्डआ मा पासवर्ड बेखौ होनांगोन आरोना नोङो गोजौआव जिमेल खोन्थाखायो आरोना बे जिमेलनि पासवर्डआ मा नोङा बिनि पासवर्डखौ होबानो जागोन आरोना अनामिकाया मादों सनजित माथो 40निल' थाङो सनजितआ आदसा 40निल' थांदों आरोना ने ओके ओके अके ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया 20 थाखा हरबाय आरोना थेंक इउ थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि रोजा रोजा साबायखर ओमफ्राय वाइटिया अनन थेंक इउ स' माच अनन प्रान्जिता अन थेंक इउ स' माच लकेशने बोला कानाडा का कोई वर्ड बोलो क्या बोलो कानाडानिया मा என்னடா நீங்க எங்க என்ன பண்றா वाई क्या ओमफ्राय जोंना अनामिका मा होनदों सनजित सना आं 500निसो हरनो नागिरदोंमोन माथो 40ल' ओंखारो सना आं रोङालै होनदा जेबो नङा 40निल' ओंखारबाबो 40निल' हरजायो खोमा मिस्टारा अन थेंक इउ स' माच मिस्टार ओमफ्राय बिएस बागिया मा बुंखो आंनो हिन्जाव नांसिगौमोनलै दाना बिएस हिन्जाव नांगौबा बेरायनो फै जोंनि उदालगुरियाव नागिरना हरना सासे आरो बर' गामि बेरायबानो जाबाय मोनसेबो फुजा गारनो नाङा मोनसेबो प्रग्राम गारनो नाङा मोनखायो आरो ने मोनखायो होमबाना ओमफ्राय डिएनआ मा होनदों अन थेंक इउ स' माच अनामिकाया अन थेंक इउ स' माच सारनाया मा होनदों सनजित बाय मे बि स्कुल से आया आदसा अके मिस्टारा अन थेंक इउ स' माच सारनाया मा होनदों खाना खा रायो आदसा अके अनामिका होनदों अनामिका इज बेस्ट नाम दाना अनामिका थेंक इउ स' माच लोकेशने बोला कनाडा नहीं है आप तमिल तेलुगु बोल रहा है तेलुगु हाँ बात सही है लेकिन हुआ है क्या मैं पहले था बहुत बात करता था मैं अभी सब भूल ही गया एंगे बा एंगे पो निंगे एंगे अन्ना 15 निंगे एंगे पो मा निंगे चापड़िया ये वाला सब सीख गया था अभी सब भूल ही गया अभी गांव में आने के बाद बहुत साल हो गया किसी के साथ बात करने नहीं मिलता तो भूल ही जाएगा ना दानेश्वर बसुमतारी मा होनदों आई लाभ इउ नाम दारना थेंक इउ स' ना माच ना निन्ने कदल किरे मतलब मैं तुमसे प्यार करता हूँ ओमफ्राय मिस्टारा मा होनदों आंनि सना वाइटिसो आं ब्र' आदसा आंनि सना वाइटि आरोना थेंक इउ स' माच आंनि सना वाइटि थेंक इउ स' माच खोन्थानायनि थाखाय आं एसे हमनो हाबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय नोंनि माबाखौ आरोना मडेलिंखौ आरोना थेंक इउ स' माच वाइटि ब्र' सिनायबाय आङो खोन्थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय प्रान्जिता मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना अनामिकाया सापर्ट होनदों सारना ने बोला सनजित आपने सात कौन है भैया लेकिन बहुत अच्छा से बात करते हैं नाम थैंक यू सारोना बोलो तुम कैसे हो और घर में सब लोग कैसे हैं जरा बता दो लोकेश ने बोला आसाम से मासूम है ना हाँ आसाम कैसे मौसम है आसाम मौसम तो थोड़ा अभी बारिश हो रहा है भाई सारोना ने बोला है संजीत आपकी साथ कौन है ये लोकेशन आसाम कैसे मौसम बारिश हो रहा है बेंगलोर में तो 21 डिग्री है गर्मी पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच बढ़िया हो भैया सारोना ने बोला है थैंक बढ़िया यू हो भैया बोल रहा है ऐसा ही अच्छा होना चाहिए सुनने में थोड़ा अच्छा लगता है अभी कैसा है मौसम सरोना और बताओ सरोना अब कहाँ रहने वाली हो कहाँ से रहने वाली है प्रान्जित लोगो हमनो नामा लोगो हमजायो बाराथ' गोजान नङाना लांगोनानिनो ओमफ्राय सारोना ने बोला भैया हो भैया नामदों भैया हो भैया ओमफ्राय ओके बहन जी प्रान्जिता मिनिबाय मेक्सेला मादों हायाखैलै रनो मेक्सेल नोंथां मा खबरलै आं नोंनि सिगां नोंनि एलबिआव फैनो जि मोजां मोनोमोन मारै इन्टारेस्ट जायोलै नोंनि एलबिआव नोंनिखौ बिराद मोजां मोनोमोन आं दा आं रावनियावबो फैलालै टाइमबो मोनलाना शुटिंआवनो खमैबाबो 3 मास लादो शुटिंआनो बोथोरनि थाखाय माबानानै
ओमफ्राय जोंना मौसम अच्छे नहीं बोल रहा अच्छा अच्छा लोकेशन क्या मादों बारिश हो रहा है क्या सारुना कनाडा कनाडा मात्रो नादा मात्र अच्छा ओमफ्राय उथा उथा आता आता मेक्सेल आगै होनदों अनामिकाया मेक्सेल होनदों अनामिका होनदों सारनाया बोला बदिया में त्रिपुरा से अच्छा मेरा शांतिपुर बाजार त्रिपुरा में सारुना त्रिपुरा में मेरा 5-6 लोग दोस्त है बहुत अच्छा है ये लोग अभी भी मेरे को कॉल करता है बुलाता रहता है लेकिन मैं कभी गया ही नहीं ना इसलिए थोड़ा अजीब लगता है जाएंगे कैसे शांतिपुर बाजार नहीं शांतिपुर बाजार सर मेक्सिला नोंहा सारनायाब्रा अच्छा शांतिपुर बाजार त्रिपुरा शांतिपुर में पूछेंगे मैं मेरे दोस्त लोग को शांतिपुर बाजार है क्या वहाँ पे मेरा एक दोस्त है बहुत अच्छा है नाम है सरुना ऐसा बोलेंगे मैं अनामिका ऑन थैंक यू सो मच मिक्सला मादों जोहोलाव प्रोडक्शन ना मादों जोहोलाव प्रोडक्शन बेनो आं नोंनि एलबिआव फैनो बिराद इन्टारेस्ट नाङोमोनलै माने बिराद इन्टारेस्ट खालामोथ' नोङो ओमफ्राय दा आरो आं शुटिंआव थांनानै एकदम टाइमखौनो मोनाखै अनामिकाया मादों मेक्सेल ओंखि नामदों प्रान्जिता मादों ओइ आं हमालै नामदों प्रान्जिता मानो लोगो माब्रा प्रान्जित सेंग्राखौनो लाजिबाय ओमफ्राय डिएनआ अन थेंक इउ सो माच डिएन अन थानाय थेंक इउ सो माच ओमफ्राय मिस्टार वाइटियानो अन थेंक इउ सो माच कनाडा बोलो ना कनाडा क्या बोला था मैंने कनाडा उर्गा उर्गी मतलब क्या है रे उर्गा उर्गी थोड़ा बता दो यार उर्गा उर्गी जोहोलाव आगै माथो उदै गोरलै गाबनायसो नों रायलायनाया होनदों मा होनखो जोहोलाव आगै माथो उन्दै गोरलै गाबनायसो नों रायज्लायनाया मिनिहरबाय डिएनआ ओइ वाइटि होनदों ओमफ्राय डिएननि मुङाव हरनोसै आं ब्र अके मिस्टार वाइटि थेंक इउ सो माच अके ओमफ्राय मेक्सेला मादों दिनैसो नुबाय थेंक इउ ब्र नामदों वेलकम ओमफ्राय सारुना ने बोला बदिया मुझे सपोर्ट करने को बोल दो प्लीज बोल रहा है ओके थैंक यू मैं जरूर बोलूंगा जरूर और एवरीवन दोस्तों सारुना को सपोर्ट कीजिए एवरीवन फ्रेंड हो जाओ सारुना के साथ ओमफ्राय अनामिका ने बोला सपोर्ट प्लीज सपोर्ट बोल रहा वाइटी ने बोला बुं डिएन ओंखि नामदों ओमफ्राय सारुना ने बोला बरिया कौन सी जात है होनदों कौन सी जात में इसको पूछा नहीं ओमफ्राय प्रनजिता अन थैंक यू सो मच ओमफ्राय पंकजा अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना बयसिमां साल्टे मर्निं नामदों मर्निं लकेशन लड़का लड़की हाँ सही बात है उर्गा उर्गी मतलब लड़का लड़की है बात सही है ओमफ्राय सारुना ने बोला ये शांतिपुर बाजार है भैया जी नामदों जोंना नै माबायाव हरबावबाय नामा थेंक इउ सो माच माबानि नामाव हरनो होननाया सारिसो हरबाय थेंक इउ सो माच जोंना माबाया मा होनो वाइटिया डिएनि नामाव सारिसो हरबाय आरो ना थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना डिएना माने वाइटि ओंखि आं हरफिनगोन दै नोंनो आंनि मुङाव 500 हर सनजितनो नामदों आरो ना थेंक यू सो मच शांति बाजार मैं जाऊंगा लेकिन जरूर जाऊंगा मैं सारुना जरूर वो मेरे को दोस्त लोग बुलाता रहता है मैं जाता नहीं तो वो लोग को बुरा लगता है क्या संजय तुम इतना बुलाता है भाई समझ के बुलाता है तू इतना अच्छा इंसान है तू खाते पीते नहीं इसीलिए तुमको बहुत अच्छा लगता है बुलाता है तू आता ही नहीं ऐसा बोलता है लेकिन मेरे को जाने के लिए टाइम ही नहीं मिलता है इसीलिए मैं थैंक यू सो मच अनामिका ओमफ्राय डिएना मादों अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना माबाया वाइटिया सारिस हरबाय आरो थैंक यू सो मच वाइटि ब्र रोजा रोजा साबायखर ओमफ्राय सिनायथि बसुमतारी हेलो हाय कैसे हो ओमफ्राय सनालिया मादों दिनैसो माथो नै सनजित नोंखौ नुफिनबाय नामदों आरोना ओं ब्र ओमफ्राय मुश्किल की बात मिक्सेला माने जोहोलाव माइनावा एक्टिं खालामनो
थांनो ओंखारनाया लाबायना लायाखै शुटिंआव शुटिंआव गावथ' नाम्बार बिदोंमोन माइनावा ओमफ्राय आं नाम्बारखौ हरदोंमोन माथो जेबो कलबो गैया माबो गैया ओमफ्राय गाव कल हरबासो आंबो कल खालामनो हागोन नङा होमबा दा माइनावा हरासै नालाय कलखौ बे आं जेबो खबर गैया आरो अनामिकाया मा होनदों मेक्स सोलोंखि रोङासै नामा ओंखि नामदों ओमफ्राय मिस्टारा मा होनदों जोंना वाइटिया DN रजे सनानि मुङाव 400 हरबाय आं सनजिदों थेंक इउ स' माच बरिया थेंक इउ स' माच जोंना वाइटिया हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय अनामिका आंना मुद पासपर्ट रं बरिं जाबाय दं अके न' प्रब्लेम जेबो नङा दे कसिस मेक्सेल करो जेबो नङा ओमफ्राय जोंना फ्रान्जिदा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना अनामिका मा होनदों प्लिज सापर्ट सनजित करो प्लिज फ्रेन्ड सनजित सापर्ट करो फ्रेन्ड्स सापर्ट करो वाइटिया मा होनदों DN 400 हरबाय आं आगै ओंखि 50 थाङासै नों अके जेबो नङा अके जेबो नङा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना DN मा होनदों थेंक इउ वाइटि ओमफ्राय हरना नों दाउदैखौ होनायनि लाबोनाया न'आव थाखाय दंखायो माथो दाउदैया ओमफ्राय वेलकाम DN ओंखि नामदों प्रान्जिता थेंक इउ स' माच बयसि मा होनो साल्टे मा खबर नोंनि टेनआ टेना नोंनि टाइना खबराथ' मा बुंनो नै बिदिनो दङ ओमफ्राय जोंना सारनाय बोला सनजित की LB में आया नहीं बहुत मान हुआ आज आया मैं सनजित तो फिर ही क्या नहीं कोई बात नहीं ओमफ्राय तारान्स आदा बड'लेण्डआव मानो थास' बिबारनि बेसेना बांदोंलै बाथोनखौनो जानो मोनलानो बे माबालै बोथोर लायै बोथोर बारायोलै जेरै गोदो खान्थाल बेगर गरसेनि दामा 500 जाहैदोंमोन गोदो लाव बेगरनि दामा गरसेयावनो 500,000 जादोंमोन गांजेमा मासेनि दामानो जुदि 1000 जायोब्ला बेबायदिनो बोथोरा माने सोलायबाय थायोलै मोननो थाङा नागिरनानै आरो दायो नै दैज्लां ओरैबायदि दैज्लाङाव दायो दै बाना जानानै थास' लोमला जुदों थास' थैदोंना बिबारा खम जादों ओंखायनो दाम जादों आरोना आरो बानलु गोथांनि दामा दा फुवायाव 60 थाखा बिराद बानलु थैदों दायो अखाजों बे बोसोराव बानलुखौनो रावबो फोथांनो हायाखै रावबो माबानो हायाखै खम आरो बेमार जाजोबदो बेखायनो दाम बिदिनो बारा माने कन्डिसनखौ लानानै माने बारा जायो माने मोनसे कन्डिसनाव थाबाय थाया नालाय जायासैमोन आं सनजितआनो फोरोंदों आंखौ मेक्सेल ओंखिदारना ओमफ्राय मेक्सेल होनदों अनामिका होनदों DNआ मा होनदों थेंक इउ स' माच सारुनानै बोला सनजित भाई आज काम नहीं किया आज काम नहीं है ये बारिश हो रहा है ना इसीलिए कुछ काम नहीं हो रहा है इसीलिए थोड़ा LB में आया है ओमफ्राय जोंना प्रान्जिता मा होनदों सनजित मानो भिउ फैला आंना होनदाना मानसिफोरा नायाबा फैयालै माबोरै बुंनो भिउसानो बिदिनो आरोना ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया 100 हरबावबाय आरोना थेंक इउ स' माच जोंना मिस्टार वाइटिया दयो 400 500 ओमफ्राय आरो दयो 40 थाखामोन ना 540 540 थेंक इउ स' माच जोंना मिस्टार वाइटि ओमफ्राय जोंना DNआ थेंक इउ स' माच मिस्टार वाइटिया मा होनदों DN रजे सनानि मुङाव 100 अके हरबावबाय आं नोंनि साननाय बायदिनो जाफुंगोन दे थेंक इउ स' माच आरो वाइटि ब्र आंबो सापर्ट खालामफिनगोन आरोना नोंखौ टेनसन लानाङा वाइटि ब्र रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट गैला माथो दे कमेन्ट हरदो ना नांथादो नांथायाखै खोमा रावबो गैला माथो चारुना निकल गया है क्या आजो दङ दंनायालाय दङ ओमफ्राय जोंना मिस्टार DN ओंखि दिल खुश ना ओंखि नामदो आरोना थोड़ी बिजी हो ओके नो ओके प्रॉब्लम सारना
मेरा शारुना कोई बात नहीं है। थैंक यू सो मच मेरा एलबी में आके टाइम देके हमारा support- संजीत भाई के यूट्यूब चैनल में आके आपने थोड़ा ये करके मतलब बातचीत करा तो अच्छा लगा। थैंक यू शारुना, और जरूर मिलेंगे। मैं आऊँगा जरूर, एक दिन आऊँगा, मैं 100% आऊँगा त्रिपुरा में। हम आने दोनों के बाद जाएगा में आपको एलबी में खबर देंगे। एलबी में आके मिलेंगे, है ना? प्रांजिता अन थैंक यू सो मच ओमफ्राय दिना मा दों थैंक यू वाइटि आं हरफिनगोन दे नावदों अके थैंक यू सो मच डिएन आंबो सापर्ट खालामफिनगोन दै आंबो टेनसन लानो नङा ओमफ्राय जोंना दिना अन थैंक यू सो मच प्रांजिता अन थैंक यू सो मच रोजा रोजा साबायखर जोंना मिस्टार वाइटिया मा होनदों वेलकाम डिएन ओंखि जागोन दे ओंखि नावदों ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनदों अन थैंक यू सो मच मेक्सेल ब्र थैंक यू सो मच सारुनाया मा होनना बुंदों डिएन हेलो सापर्ट मी प्लिज बुंलाय डिएन नै जोंना सारुनाया नोंखौ लिंहरदों आरो ना ओमफ्राय इसोरमोन आन्द्रिरा कायाम डीएन शारुना ने आपको बुलाया है। ये मा नाम आन्द्रिया on thank you so much अंद्रेरा Andrea on thank you so much Andrea मेरा एलबी में आके मुझे ऑन रहने के लिए सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच प्रांजिता मा होनदों बाय संजीत थाथ'नो ओके कहाँ जाना है जाओ। थैंक यू सो मच प्रान्जित ब्र आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामनो थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ आंनि एलबिआव सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थैंक यू सो मच प्रान्जित मिस्टारा अन थैंक यू सो मच मिस्टार ब्र अन थानायनि थाखाय ओमफ्राय सारुनाया मा बुंदों मैंने बोला थोड़ी बिजी है साथ करने का लिन मैंने बोला ऑन हो अच्छा ओके ऑन हो बिजी ओके ओके सारुना ओमफ्राय डिएनआ अन थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना प्रान्जिता मा होनदों भिडिअफोरा नायना हो दे जागोन दे नायगोन। प्रान्जित नायखायो जोङो आरो लोगो हमबासिनो गोरासिन जाबावगोन दां गोरासिन जाबावगोन नों आरो लोगो हमाथारबाय सिदा सिदि लाजियोनिफ्राय ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया टटेल माबासो 520 जों 540 सोमफ्लादों 520 ओके ब्र लन ओके थैंक यू सो मच ओके मिस्टार वाइटि ओके ओमफ्राय थैंक यू सो मच आरोना ओमफ्राय सारुन आंबो सापर्ट खालामगोन मिस्टार वाइटि टेंसन लानो नङा ओमफ्राय सारुनाया मा होनदों हाय भैया मिल हाँ बढ़िया मिल सकती हो। हाँ ठीक है मिलेंगे मैं कांटेक्ट नंबर नहीं तो क्या हुआ एलबी में आके मिलेंगे ना। ओमफ्राय जोंना मिक्स खालामदों आनएक्सप्लटेड इर'सो थांखोब्रा इर'सो जाबाय थाबायलै सनजितजों मानो बिदि जाखोबा माने थुनाय लोगो लोगो नों मा फैयो जेनेबा होलांबाय थानांगौल'सोलै ओमफ्राय गोजौआव जेनेबा खोन्थाखायो मा जिमेल दङ गोजौआव बे जिमेलनि पासवर्डखौ होनांगौ आरो ना माने बिदि आरो ना माने जालाङोमोन आरो ना ओमफ्राय जोंना प्रान्जिता मिनिबाय ओमफ्राय मिस्टार वाइटि अन थेंक इउ सो माच अनामिके अन थेंक इउ सो माच मिस्टार हाबायाव थांगोनलै मिनिबायसो होनबा नों प्रान्जित हाबायाव थांगोन नों सेंग्राफोरखौनो लोगो हमनो लाजिबाय सिख्लाफोरखौ बोरै लोगो हमोब्रा नोंलाय। मिस्टारा ब्लू प्लिज ओके मिस्टार ब्लू ओके मिस्टार वाइटि ब्रनो ब्लू बाय मेक्सेला मा नावदों रोंलालै आं बाल नावदों मेक्सेला ओके जेबो नङा दे जेबो नङा ओके मेक्सेल इउटुबाव नाय मेक्सेल ब्र आंबा इउटुबावसो फार्स्टआव नायना सोलोंदों ओमफ्राय डिएनआ माने सनजित ओंखि बाय वाइटि ओंखि बाय आं ओंखारथ'बाय दै आं एसे बिजियाव दं बाय अलफ्रा अके डिएन थेंक इउ सो माच माबा हरनायनि थाखाय सुपार चाट हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंबो सापर्ट खालामफिनगोन टेनसन लानो नङा डिएन थेंक इउ सो माच प्रान्जिता मा होनदों मिउजिक स्कुलाव फैगोना फैया नों सिमलायाव होनदों मिउजिक स्कुलाव थांबाय थायो संलाय ना नों मिउजिक स्कुलाव थायो। ओइ प्रान्जित मिउजिक स्कुलाव थायो नामा नोंलाय आंबोथ' मिउजिक स्कुलनि माबाफोरखौ सिनायना गेरेमान थाहैबाय थायोमोन ना ओमफ्राय मिस्टारा वाइटिया मा होनदों डिएन ओंखि अके बाय बाय नो अके
दिएना मा होनदों आं सारजों होनो हो दे सारजों लोगो दंखायो आदसा सारजों लोगो दंखायो दिएना सारनाजों ओमफ्राय ददेरे मा होनो हेल' हेल' ददेरे मसुलका मा जमा जमा होनना ददेरेया नै ओमफ्राय मिस्टार वाइटिया जोंनानै डाइरेक्ट लं कमेन्ट हरबाय थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि लं कमेन्ट हरनायनि थाखाय फ्रान्सना मा होनदों सिख्लाफोरनि आखाइखौनो बिलिरनो मोनाखै होनदों बिलिरनो लुबैदोंमोन होनबा जागोन दे मालाबा बिलिरनो होगोन आं मिस्टारा अन थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि अन थेंक इउ स' माच लं कमेन्ट हरदों आरो ना रन्जितआ होमबा मिउजिक स्कुलाव फैयोना जोंथ' सम सम थांबाय थायो लैथोमामोन थायो जयसिंमोन थायो ज्यतिसमोन थेंक इउ स' थायो माच जेलसिं थायो सारनाया मा होनदों आद्रिया खयाम रिंगिं हेलो सपोर्ट करो प्लीज ये नाम तो शक्तिमान की बिली आदसा का नाम है होनदों अके ओमफ्राय सार माबाया जोंना मिस्टारा वाइटिया अन थेंक इउ स' माच जोंना मेख्ला मा होनदों आन्द्रिया खामान आंनो सनजिया आदसा नोंनो आरो ना अके एक्सेल माने बिदि पे खालामनाय समाव ना माने जिमेल आइडिया मोनथाम मोनब्रैबाथाय अबे जिमेल आइडिया फैयो इदि जायो आरो ना गोनो गोथो जानो नागिरो ओमफ्राय बै जिमेल आइडिखौ नायनानैसो बिनि पासवर्डखौ होनांगौ आरो ना ओमफ्राय हाय ददेरे होनना बुंदों जोंना मिस्टार वाइटिया ओमफ्राय माबाया मा होनदों जोंना फ्रान्जितआ थांगोनब्रा गारबाय दामब्लोजों सिफुं सुनो थाङोमोनब्रा मोनो गारबाय मानो गारखो सिफुं सुयोमोन सिफुं दाब्लाजों दामोमोन हो दे सिनायबाय दे आं नोंखौ होमबा ओमफ्राय जोंना ददेरेया मा होनदों मा आंखौ नुवाखै नामा हाब ददेरे नोंखौ दहायनो माथो होखांबाय आङो ददेरे नुदों मसुलका ददेरे दहायनो माथो होखांबाय आङो ओमफ्राय जोंना माबाया अनामिकाया अन थेंक इउ स' माच अनामिकायाव थानायखाय फ्रान्जितआ थायो गासिबो होनना बुंदों ददेरेया मा होनदों अन थेंक इउ स' माच ददेरेया सुपार साट हरदो अननानै ओमफ्राय मिस्टारा मा होनदों आं नुदों मेव खि होनदों ददेरेया लाइक दान थेंक इउ स' माच अनामिकाया लं कमेन्ट हरबाय थेंक इउ स' माच अनामिका सारुनाया मा बुंदों शक्तिमान देखा क्या हाथ दिखा है ना शक्तिमान देखा है ओमफ्राय जोंना कुछ हो गया है क्या शक्तिमान को ओमफ्राय मिस्टारा मा होनदों अन थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना काटासरा मा बुंखो आदा बे भिडिअखौ सेभ आरो शेयार खालामब्ला मोजां मोनगोनमोन अबे भिडिअखौ आदा बे भिडिअखौ सेभ खालामनानै आरो शेयार खालामब्ला मोजां मोनगौमोन अके माबा भिडिअ नोंनि चेनेलाव हगारदो नामा नोङो जागोन दे दा नायगोन जों सारनाया मा बुंखो ददेरे हेलौ होनदों ओमफ्राय ददेरेया मा होनदों वेलकाम सारना वाइटआ मा होनदों ददेरेखौबो सापर्ट खालाम सन्जिब्र अके खालामगोन टेनसन लानो नाङा ददेरे जोंहा अल फ्रेन्डखा ओमफ्राय जोंना ददेरेया अन थेंक इउ स' माच ददेरेजों अल फ्रेन्डखा ददेरेया टेनसन लानानै ददेरेलाय गरायसरनिसो ना होमबा ददेरे मोननि गामिनि सिनायनाय दंखायो आंहा टेनसन लानो नाङा ददेरे गरेस्वर मा गामिनिलै गरेस्वर ना मामोनलाय ददेरे नोंसिना ओमफ्राय र' दै कल फैदों होनदों अके नारामारि नामा ददेरे नोंनि गामिया नारामारि बोरैबा दंग' फारा ना बोरैबासो मोनलै मेक्सेला अन थेंक इउ स' माच अनामिका अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच वाइटिया जोंना अन थेंक इउ स' माच अके वाइटि ब्र' मेक्सेला मा होनदों अनामिका बाजै मा खालामदों होनना बुंदों अनामिकाया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना वाइटिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय क्या सब लोग भाग गया है क्या दसजन दंबावो बिना बताकर चला जाएगा तो अच्छा नहीं लगता है अगर जाना है तो बोल के जाता है तो बहुत अच्छा लगता है ओमफ्राय जोंना मिस्टारा अन थेंक इउ स' माच जोंना ब्लगा मा होनो बे एलबिखौ
आदा चेनेलाव दोनगोन ना दोना सोंदों आदसा आदसा थागोन दे बे चेनेला थागोन जुदि बे चेनेला माने बे भिडिअखौ आङो चेनेलाव दोनगोन ब्र दोनगोन टेनसन लानाङा दोनाबाथो प्रब्लेम दङ ओंखायनो दोनखागोन आङो ओमफ्राय जोंना ददेरेया मिस्टारा अन थेंक इउ सो माच ददेरेया मा होनदों नारामारि खाथियाव आदा सनजित ओंखिनि लोगोआव थांग्रा आदा ना नारामारिनि बोजों जायो बोरैबा दंग' भारा ना मा होननायमोन खोमालै बावबाय आंबो नारामारिनि बोजों जायो इखौल' खोथा आंनो नारामाराव थांबाय थायो आं ओमफ्राय अनामिकाया मा होनदों आं दं जिरायना होनदों मेक्सेला अन ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया अन थेंक इउ सो माच ददेरेया मा होनदों खारासर बागि मानो थाया जानोब्रा नांदों ओमफ्राय मिस्टारा अन थेंक इउ सो माच मिस्टार अन ओमफ्राय पासवर्ड रं जाबाय जेबो नङा दे मेक्सेल पासवर्ड वारिं जाबाय नामदाना रं रं आरोना माबालै मेक्सेल ब्र गोजौआव नाय नोङो गोजौनि जिमेलखौ नाय आरोना नों जिमेलखौ मा बे नोङो पासवर्ड थुनायनि सिगां गोजौआव जिमेल खोन्थाखायो आरोना बे जिमेलनि पासवर्डआ मा नों बे पासवर्डखौ होनांगोन आरोना अब्लासो जागोन आरो नोङो मेक्सेल बिदिजों रोङाबा नोङो बिखौ होआलासिनो गाहायाव मोनसे अपसन थायो एटिएमजों हरनाय आरोना माबा एटिएमजोंबो हरनो हायो आरोना एटिएमनि सिक्रेट नाम्बारजोंबो हरनो हायो आरोना ओमफ्राय वाइटिया अन थेंक इउ सो माच वाइटि अन थेंक इउ सो माच बेनि नामा सनजित गयारि सनजित दा माबाफोर सोंबाबो बावालै आंना नैबो गंसेयाव फनपे गैयाना आरो गंसेयावसो दं आन्द्राया आइडियाव बिनानो वायरिं जाबाय दं आदसा एसे दं आरोना मानोबा बिदि जादों एबा माबायाव इउटुबाव नायनांगोन नोङो ब्र इउटुबाव नायबासो ओमफ्राय जोंना दसे ओंखारथ'बाय दै बिथाङा अबेनिब्रा फैफिनगोन अके मेक्सेलाबो गरेस्वरखिनि होनबा माबानि खैराबारिनि नोंसोरनिखौनो खैराबारि उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो माबानि हेरिम्बा बाथौ मन्दिर खाथियाव जायोना मेक्सेल नोंसोरना वाइटि थेंक इउ सो माच अके रोजा रोजा साबायखर आंनि एलबिआव फैना सापर्ट खालामनायनि थाखाय अके मेक्सेला अन ओमफ्राय जोंना ददेरेया मा होनदों बुंदों दारिखौलाय मानो गोलाव लाखो आगै होनना दारिया सिनगोन र' टाइम मोनाखै ओमफ्राय जोंना मेक्सेला अन थेंक इउ सो माच फ्रान्सिना अन अनामिका अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना मेक्सेला अन मेक्सेल अन काटा रसआ मा बुंखो आदानि गामिया बबा उदालगुरि आंनि गामिया उदालगुरि गलमा आंना गलमा मनपुर आरोना ओमफ्राय मेक्सेला अन ओमफ्राय जोंना मेक्सेला अन थेंक इउ सो माच मेक्सेल बर' अन थानो थाखाय थेंक इउ सो माच मामिखाय अन जै भले बाबा ओमफ्राय अनामिखाय अन ओमफ्राय ददेरा होनदों कारास्टर लोगो जादो दे होनदों दद्रे हेलौ मा खालामबाय दङब्रा ओमफ्राय आलासि जानो फैदों नामा सनजित होनदों आलासि जानो फैदों आं बेखौ लोगो हमफैदों आरोना ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनदों आं जि सुनो अन दोनगोन दे ब्र अके मेक्सेल ब्र अके ओमफ्राय जोंना ददेरेया मा बुंखो आगैया दाना आंनि एलबिआव फैला माथो आंना दद्रे लोमजाबायसो दं आङो ओमफ्राय दिनैसो फैदों आं रावनोबो एलबिआव थांनाय जायाखै खालि भिडिअबा नायना होदों दे आङो ओमफ्राय एलबिआवबो थांनाय जायाखैमोन आरोना रावनावबो ओमफ्राय फ्रान्जितआ लोगो नामा नामदारा लोगो ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ सो माच अनामिका मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे ये दुनिया क्या है कोई बताएगा क्या दुनिया क्या है मुझे तो ऐसा लगता है दुनिया हमारे लिए बेकार है ददेरे ओइ बिखुनजो मा खबर नांदों फ्रान्जितआ ओमफ्राय जोंना मिनिबाय फ्रान्जितआ ददेरे
Mexela on thank you so much. Mexela on thank you so much. ओमफ्राय अनामिका होनदों सङाखै आं मैसो सङाखै माथो सङाखै जाखो बाबा Mexela on thank you so much. Mexela on thank you so much. दद्रेया मा होनना बुंदों आं उन्दुना नोंखौ नायबाय दं आगै होनना अके थेंक इउ सो माच मा खबर जावैसो सनादों दद्रेया आं माबाखौ ददेरेखौ फ्रान्जितखौ सोंदोंमोन नारामारिनि बोजों जायो होनना खिन्थायासै जों माथो ददेरेया ओमफ्राय फ्रान्जितआ मा बुंखो थांजानोसो गिबाय नामा सनजित हिनजाव लानो गोसो जायाखै नामालै होननानै गैयालै गोसो जाथ'वाखै वाइटिया जोंना आइ एम बेक नो अके थेंक इउ स' माच बेक फैफिननायनि थाखाय फ्रान्जितआ अन मिनिबाय मेक्सला मानदों फन पेजों हरदोंमोन आनएक्सपेक्टेड इरु जादों दे मेक्सेल जेबो नंला दे जायाखैबा नाजाथ'लाय नंला दे मोजां उनफोराव माबा मोनसे जागोन दे मेक्सेल मोजां आइ बिखुनजो नामदों फ्रान्जितआ ओमफ्राय दद्रेया मानदों नारामारि मा होनो नै फरायलाय बेलाय नारामारि गबसार आदा मिथिबाय होमबालाय गबसार मालाबा थांबा हाबैसिगोन आं जोंना गाहा जाखायो हाबैगोन आं हाबैबाथाय बरायबानो जाबाय आलासि महरै रायनानै हरनाङा दे हले बुंखाबाय दद्रे ओंखि जाखांबाय नामा होनदों दद्रे जाखांबाय नामा होनो नै वाइटिया सोंदों अनामिकाया अन दद्रेया मा होनदों माथो ओंख्रि जाखो जावायसो नामदों फ्रान्जित मैसो हारिनि नांगोना गामिया नाङाखैनो गैयालै फ्रान्जित मैसो हारि नाङाखै ओमफ्राय मेक्सला बुंदों औ बेनो गामिया नामदों आरोना माबाया हिरिम्बा ओमफ्राय जोंना मा जाखो सनाफोर थाथ'दो दे ओंखि सना मा खबर एलबि कमेन्ट हरदों दद्रेया मा होनदों जाखांबाय मिस्टार वाइटि नामदों दद्रेया मा होनदों जागोन दे आदा आं आदाखौसो सिनायासै हाबफैलानो जाबाय दे अके सिनायलायनाङा जेला हाबैगोन अब्ला सिनायगोन दाथ' आरो दा फेसखौ नायना लादो फेसआबो एकदम गुन्दा टाइपसोखा ने मेक्सला अन थेंक इउ स' माच फ्रान्जितआ मादों लेटेस्ट भिन्दि सामब्राम भिन्दि सामब्राम बाथोन दां आदसा ओमफ्राय मिस्टारा मा होनदों वाइटिया दालाय मा खालामदों मावजि ओंखि नामदों दद्रेया मा होनदों गोथाव जावैसो सना नामदों दद्रे सखन्द्रासो बियो फिसाजोखौ खावना लाबोगोन बियो नांबाय फ्रान्जितआ ददेरेया गिगोन सोंदिबालाय हाबैनो नायना संलै प्रान्जित भाई बेबायदि एरना हरबालाय आयो जानाय नङा उन्दुना दं आं वाइटि नामदों ददेरेया उन्दुना दंनो खामानि गैया नामा ददेरे सानमानि उन्दुलायनो मोननाय ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनदों अन थेंक इउ स' माच दद्रेया मा होनदों आं हासुङाव सोना दोनगोन जावैसो नोंनि थाखायसो आंनि फिसाजोआ होनना दाना फिसाजोखौ हासुङाव सोना दोनगोन माने फ्रान्जित नोंनि थाखायखासो नै फिसाजोखौ हासुङाव सोना दोननो साउन्डरा फैबा प्रान्जितआ माने आं थांबाथाय लाबोजानो गिदो है लाबोआलै प्रान्जित नोंनि फागोखौलाय आंलाय मानो लाबोनांगौ जाखो प्रान्जितआ मा बुंखो साखन्द्रा नामा मिनिबाय ओमफ्राय मेक्सेला अन फ्रान्जितआ मा होनदों हराव मेगन मोदै जादों नामा आइ थाम्फै अरजाना नामलायनो थाम्फै अरजाना मेगन मोदै जादों नामा नो ओमफ्राय दद्रेया मा होनदों खामानि दं आदा थेवब्लाबो इउटुबाव बुंजायो दसे आदसा जायो ओमफ्राय वाइटिया मा बुंखो जोंना
उनाव नोंसिनि मुभिफ्राव गुन्दा नांगौबा जखराव लाफा जागोन नों गुन्दा नांगौबानो वाइटिखौ गुन्दायालाय माबाफोरा नांगौ ने मा फिल्माव नांगौ होनदोंमोनलाय नोङो ओइ खोन्थालाय एसे गासै फिल्मावनो नांगौ दाख्लै बेसे नागिरदोंमोन दाख्लै फाग्ला रखम नागिरदों नागिरनानै जेसेबां नांगौ एसेबां मोनासै 50 जन नांगौमोन 50 जन मोनासै खोब जादोंबा 15 जनसोल' जादों आरो माबायाव नांबावगौ होनदों नामा जांख्रानि थैसिमाव सेकेन्ड पार्टआव ओं जांख्रिथायनि थैसामाव नांगौ नै सनजितनाव कन्टेक्ट नाम्बारखौ हरना दोनबानो जाबाय आं फन खालामगोन दे जांख्रिथायनि थैसाम 2 गंथाम गंथाम वाइटि ब्र जांख्रिथायनि थैसिमाव माने भिलेन रलनि थाखाय मानसि नांगौनोलै बुंना दोनगासिनो दङ नै बिथाङाबो एसे माबा नालाय गिदिर मानसिसो आखाइ दङ ओमफ्राय ओइ हासुं गैया नामासो जागोन माथो आंना हिनजावा लाना हासुं ओमफ्राय अनामिकाया अन मेक्सेला मा होनदों अन थेंक इउ सो माच अनामिकाया मा जाखो मा सिरिदों सिरि नङाथ' माबोरै सिरि जाखो दद्राया मा होनदों नाफाम जाया र' जावैसो आफा गुफुरसो जागोन नोंना बेयाव फोनलायनानै फोन माबायाव लायाव नामदों कमेन्ट नामदों आंबो गुन्दा जागोनलै नो प्रानजित जागोन नै दासो खोनादों आंना होनदों आदसा लाबाय नोंनिखौ दावदैखाय नोंनिखौ लाबाय ओमफ्राय अनामिकाया मा होनदों दासो बनसन खोनादों नांलाया दे माबानायसो नालाय ओमफ्राय दैयाव ओरै दलर आं दोननानै ओरै गुन्दा एसे ओरै नाङाबा नारनाबो हरलायना जखरावसो हागोन नांदों आरोना माबा खांनानै दैयावल' हो हागोन सिगां बोरियाव खालामग्रोबाय वाइटि ब्र हागोन ओमफ्राय नै वाइटिया गुन्दा नङाबा जखरावसो हागोननो जखारनिबो बिराद गोनांथि जायो जाय मानसिया जकार खालामगोन बे जकार मानसिखौ नागिरना मोननो बुहुद खम बै जुदि जखारनि थाखाय माबायोबाथ' मोजां बै माबानि गरेस्वरजों महरिपारा होननायनिबो सासे आंनि लोगो दंमोन ओरैबायदि कमेडि जकारनि माबा हायो बियो आं बेखौबो कन्टेक्ट लाबाय थायोमोन बेसारा बिदेशआव थाहैबायना बेनिफ्राय मोनासै गावबो आंखौ बुंबाय थाखायोमोन सिगां आंखौबो खबर हो होननानै ओमफ्राय जेला खबर हरबाय बिदेशआवसो दङ मानसिया ओमफ्राय जायासै आरो बे बेलेग मानसिखौ नागिरनानै मोनबाय आरो बेबो दा जासाबदों ओमफ्राय जोंना जिबायदि जानांगौमोन बिदि मोनासै आरो ददेरेया मा होनदों दे आं ओंखारथ'बाय दै बाय बाय अके ददेरे अके थेंक इउ स' माच दे ददेरे थां आं आंबो जायखिजाया फिलिम थांबाथाय दिहुननोसैलै दाउ बेदर सनजय जाहरबानो जाबाय अके बिबार अके माबा बिबार सोंफ्लांबाय आङो प्रानजित अके दे दिहुनदो प्रानजितआ मा होनदों बाय आइ बिखुनजो होनदों प्रानजितआ मा होनदों गुन्दाफोरा फैसा मोनगोना मोनालै होनदों आरोना फैसा मोननाय माने गाव सिनायजानाय जाग्रोनांगोन बै माने सिगां ओरैनो फैनायनि थांनायनि थाव भारा हरो जानो हरो आरो दानि जुगावथ' आरो लोंनो मोनबासो गोजोनोना ओमफ्राय रना ददेरे ओंखि दसेबाव होननानै मिनिबाय मिस्टारा ओमफ्राय जोंना सारुना चला गया आन्द्रिरा मा होनखो अन थेंक इउ स' माच बाबा ओमफ्राय जोंना मा होनो प्रानजितआ सनजित नोंखौ एक्टर लानोसैब्रा होद आं एक्टर जायालै आं लाजियो मोसानो रोङा नै मोसानो रोङाबाबो एक्टर जानो हायो खिन्थु खायसे आरो एक्ट्रिसनि आखाइखौनो हमनो लाजियो खुदुमनो थिनबा खुदुमनो लाजियो गोबानो थिनबा गोबानो लाजियो बिदि गोबां दङ बेयावनो माने एक्टर मोना
एक्टर मोना बै जेरै गोबानो थिनि बिदिबो गोबाया माने नांसै गिसै लाजिनाय सेहेराया जुदि लाजिनायजों थायोबा माने नायग्राफोरा बोरैबा नुयोना इनि थाखायनो होद नों हायाबा दोनदोलै बेलेग होनोसै होनलायनाय जायो आरो ओमफ्राय जोंना फ्रान्जा मा होनदों मैसोनि गैया सनजित 6 मिनिटनिसो नांदों मोसानाय मोसानाय गैया आदसा अके जायो बिदिबा सर्ट भिडिअ नामा सर्ट भिडिअबा जायो ओमफ्राय अनामिकाया मा होनदों जोहोलाव आगै नोंनो गाबख्र' हिन्जाव नांगौबा आं नोंनि हिन्जाव पार्टआव लागोन नांदों मा आंखोनि जोहोलाव आगै नोंनो गाबख' हिन्जाव नांगौब्ला आदसा आं नोंनि हिन्जाव अके जागोन दे जागोन दे नाथाय नोंसोरो फैनाय नङाना लिंनो थांबा टाइम मोनाहाय टाइमानो गैयाहाय होननानै बुंबाथाय आरो आंहा उल्था जाहैलायगोन ना ओमफ्राय जि सुदों अके जि सुदों अके जोंना जि सुनायनि थाखाय अके जेबो नङा मेक्सेल ब्र अके मेक्सेल अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना मा होनो फ्रान्जिता फिल्मनि मुङा बिहामजोनि बिसिनायाव मा होनो बिहावनि गामसा दंखायोलै बियो जोंना अके जोंना मेक्सेल अन थेंक इउ सो माच फ्रान्जिता मा होनखो डेन्जार जागोन फिल्मा नांदों आरोना अके दंखायो बिहामजोनि बिसिनायाव बिहावनि गामसा बे दंखायो ओमफ्राय अनामिकाया मा होनदों आं बिराद गाबनो हायोहाय आगै जोहोलाव नांदों आरोना अके खिन्थु लेंहरबाथाय ना होननो मोननाय नङा नङाबा लेंग्रायालासि जायो ने नङाबा आं माने बुंगोन जे आंनाव सासे दङ ओरैबायदि रलखौ हागोन इयो होननानै बुंनोसै दे बिदिबा लेंहरनायनि उनाव जुदि नोङो हानाय नङा होनना बुंहरबाथाय आंखौ बै आंनि सोद्रोमाफोरा बुंगोन आरो धै दं होननानै माने दुगायोलै होननानै बुंगोन आरो बेखायनो नोङो आं लेंहरबा ना होननो मोननाय नङा दै अनामिका बाजै सना ओमफ्राय जोंना अनामिकाया अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच 6 जन दंबावो आरोना 6 जन सोर दंथाय ओमफ्राय जोंना वाइटिया मा होनदों लाभनि लैथो सनानि मा होनो मुक्तासो खोमा फिल्मनि मुङा नामदों आरोना फैलामोनिया लायनायब्रा लाभनि लैथो सनानि मुक्ता लायनायब्रा लाभनि लैथो निदे लाभनि लैथोआव सनानि मुक्तासो खोमा फिल्मनि मुङा ओमफ्राय अनामिका अन थेंक इउ सो माच फिल्मनो आं केमेरासो सिदा खालामबानो लाजियो नंगौ गोबाङानो केमेराखौ बिराद गियो केमेराखौ लाजियो केमेरायाव नायनाङा दे होनबाथाय केमेराखौसो खावब्ला नाहरो ओमफ्राय जोंना मा होनदों गाबनायनि एक्टिं लादो अनामिका आरो गाबनो रोङाब्ला बिसिनि बुनानै सोगाबगोन आरोना अनामिकाखौ थिगसे रायबानो गाबलाबाय बियो फंनैसो दाद्रिबानो ओमफ्राय अनामिकाया अन थेंक इउ सो माच फ्रान्जिता मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना कमेन्ट दानबाय सोरबा ओमफ्राय मिस्टारा अन थेंक इउ सो माच मिस्टार वाइटि अन थेंक इउ सो माच मा रावबो गैला नामा बाबाय नामा साबा दंमोन दे कमेन्ट हर कमेन्ट बा बोरै जागोनलै माथो सिरि खारखोमाजोबलाङो थांनो गोनांबा खिन्थालांनांगौब्रा गोसोफोराबो मोजां नाङो नोंसोरखौबो बिदाय हरनो जोंहाबो मोजां नाङो ओमफ्राय जोंना मेक्सेला अन थेंक इउ सो माच फ्रान्जिता मागो सनजित गल'थाराखै नामाब्रा गैयालै फ्रान्जित ओमफ्राय अनामिकाया मा होनदों कमेन्ट खालामदो सनाफोर होनदों
आरो 6 मिनिट थाबावनोसै नामा ग्रोबनो 6 मिनिट थाबावनोसै आरो 6 मिनिट बाबायदां बन्धुफ्रा एसे होलाबायदो लागायनाया मा होनो माला मुला फिल्म फिल्माव हाबनो मोनबावगोन मोनबावगोनलै माब्ला आदसा माब्ला फिल्माव हाबनो मोनबावगोनलै दाख्लैनो मोनगौमोन ने अरे मोनो कांटेक्ट नंबर देखे रखो संजीत भाई के सामने इसकी लिस्ट में तो संजीत ने मेरे को नंबर देगा हम कॉल करेंगे हाय हेलो कैसे हो आना है क्या नहीं आना है तो बोल देना बात खत्म ओमफ्राय जोंना मा बुंखो सेंग्राफोरानो बायो नामा जानोलै सेंग्राफोरानो बाबालाय माबोरै जागोनसै हिनजावफोरानो बाया आरो सेंग्राफोरा बाबालाय बोरै जानोलै सेंग्राफोर हैनो जावना मिखा मा बुंखो सेंग्राफोरानो बायो नामानो गायनाया आंखो बोरैबा बोरै जागोनलै उदालगुरि उदालगुरि गामिनिफ्राय आं बिहामजो लाबोनोसैमोनलां आदाया हेल्प खालामोब्ला हेल्प खालामगोन बुंल' अनामिकानाव बाजैनाव दं आंनि नाम्बारा क्या बात है अके ओमफ्राय अनामिका होनदों आं बुरियाबो लिरनो बायाखै खोनादों सेंग्राफोर नुदोंना मा होनदों अनामिकाया आं बुरियाबो लिरनो बायाखै लिरनोनो बा लिरनो बायाखै मा जाखो बुरिलायनानैबो सनाफोर होनदोंनो होनबा नोंसोर सेंग्राफ्रा बोरै बाखो ओमफ्राय मा जाखो सर्टफोर सनाफोर अनामिकाया बाबो जागोनलै आं बाखाया क्या बात थिगानो दं हेल' सन्जित प्रान्जित बाय थाथ'दो अके प्रान्जित रोजा रोजा साबायखर आंनि एलबियाव फैनानै गोबां टाइम होनायनि थाखाय आरोना प्रान्जित थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया माबाया वाइटिया अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच अन थानो थाखाय थेंक इउ स' माच मेवंकि सना नोंनो आंनि जिउ नोंखौ माब्ला आंनि गोसो दुमा मोनगोन अके अन लं कमेन्ट थेंक इउ स' माच बुथिया खि जानाय कमेन्ट हर ओमफ्राय जोंना अनामिकाया लं कमेन्ट हरबाय रानै मा ओंख्रि जाखो आगै सनामोन वाइटि आगै सनामोन होननानै कमेन्ट हरबाय लं कमेन्ट सोंजोब्बाय नोंसोरखौबो खोन्थाहरबानो जाबाय एसेबां बिबोनां सना होननानै बुंलायो नोंखौ माब्लाबा नुबा माथो होगोन दे आं नामदों अनामिका नोंखौ माब्ला नुबा माथो होगोन प्रान्जितआ अके ओमफ्राय अनामिका बाजैजों बानाय पार्ट मोनब्ला मोजां जागौमोन माने अनामिका बाजैजों बानाय पार्ट मोनबा मोजां मोनो आदसा ओमफ्राय जोंना मोनगोन टेनसन लाना लिरलाय स्क्रिप्ट लिरब्रा वाइटिफ्राव स्क्रिप्ट लिर ओमफ्राय जोंना मा होयो नै लीला धारा मा बुंखो हाय नमस्ते सभी को नमस्ते अनामिका ज्वाइनिंग प्लीज बोल रहा है अनामिका बोल रहा है लीलाधर ने बोला मैं रिटर्न कर दूंगी प्लीज बोल रहा है देखो एवरीवन गाइस लीलाधर मुझे भी सपोर्ट करो मैं आपको बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए अनामिका अन थैंक यू सो मच आरो दोननोसै आङो रावबो गैला नै 1 मिनिट लोगोफोर दोननोसैलै लीला दोननोसै दे अभी रखने जा रहा हूँ बुरा मत मानना क्योंकि अभी कमेंट में कोई नहीं है दानो सब चला गया मोनजाथ'वा आंहा 12 बाजियावसो मोनजायो अके मिस्टारा 12 बाजियावसो मोनजायो आरोना अके ओमफ्राय जोंना लं कमेन्ट मेक्सेला अन होनदों थेंक इउ स' माच आं दोननोसै दे लोगोफोर इयुनाव लोगो मोनलायगोन आं लोगो मोनलायसिगोनलाय मेक्सेल ब्र जोंना वाइटि ब्र रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच वाइटि ब्र आंनि एलबियाव सापर्ट खालामनो थाखाय आंनिफ्राय
अनामिका थेंक इउ सो माच प्रानजित ओमफ्राय सोर दङ मेक्सेल ब्र लीलाबो लीला थेंक इउ सो माच गासैखौबो आंनि एलबि स्क्रिम सरि एलबि स्क्रिमसो फ्लांदों एलबिआव रोजा रोजा साबायखर बाय मिस्टेक एन्ड डिलेट दिस कमेन्ट टु Message नों to अके लोगोफोर गासैखौबो थेंक इउ सो माच दोननोसै नामा होनना बुंदों दोननोसै दां अके बाय बाय ब्र मरमि बाजै सना बाय बाय होनना बुंदों धानेस्वरा मा होनदों बबेनि होनना बुंदों धानेस्वर बसुमतारी आं उदालगुरिनि थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर गासैनिसिमबो आरोना आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय दे सनाफोर गासैखौबो बाय बाय नों गासैखौबो बाय बाय आरो जाय बिथांमोना आंनो सुपार थेंक्स हरबाय बिथांमोननि थाखायबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आङो इयुनाव नोंथांमोननोबो सापर्ट खालामफिनगोन टेनसन लानो नाङा मा गामि दं गलमा मनपुर दनेश्वर उदालगुरि गलमा मनपुर आरोना अक्जिलेम कलेज माबा जायो अक्जिलेम कलेज नांजाबनाय नांजाबनाय बड'फा फार्म माबा जायो ओमफ्राय थेंक इउ सो माच गासैखौबो दोननोसै आरोना दे बाय लालायदो डिउटियाव आगै सना बाय बुथिया आगै सना बाय बाय होनदों अनामिकाया थेंक इउ सो माच आरो माबाफोर बुंगोन नामा आदाया लास्टआव गासै सेंग्रा सिख्ला जोहोलावजो गासैबो जोंहा बिथां सन्जिब गयारिनि एलबिआव चेनेल एलबिआव फैनानै गासिबो माने गावनि बेसेन गोसा टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो माने सन्जितनि चेनेलाव एलबिआव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर ओमफ्राय मिस्टारा मा होनदों बाय बाय मरमि बाजै सना मा होनना बुंबाय ओमफ्राय दनेश्वरा मा होनदों आम्बागाव खाथि नामा आम्बागाव खाथिथ' आरो जोंनालाय खाफुरपारा खाथि ना खाफुरपारानि ससे फैबानो मोनो जोंना दनेश्वर आम्बागावआलाय आरो खाथिसो जोंनि आम्बागावसिम जोंनिसिम हमना ला नोङो 3 किल'मिटार 4 किल'मिटार जागोन बायदि आरोना जोंना उदालगुरि टाउनावलै ब्र उदालगुरि टाउनाव गोलैयो दे मैसो आं हरबावगोन दे सिन्था दा जागोन खालाम दे जागोन होननानै अके नेना थाबाय नेना थाबाय दे अके थेंक इउ सो माच दे होमबा रोजा रोजा साबायखर बाय बाय एभ्रिवान गाइस बाय बाय ओमफ्राय सोरबा फैबायलै सासेनि अरुणा बार्मा आरुना बरुवा हेलौ आं गफुरनिसो आदसा गफुर मा गामिनि नोंलाय गफुरावथ' आं बुहुद जायगायाव बेरायबाय बरफुख्रि राजगर आमलायगुरि लावदांगि बहानि नोंलाय गफुर बहानि आं बेरायजोब्बाय आरोना लोगोबो आं दं गफुराव बेरायबाय राजगर दैमालु ओजोंहाय गोबां जायगायाव बेरायबाय आङो ओमफ्राय मनपुर औरबा मा बुंखो बेफोराव दादा आपुनार घर कट उदालगुरि मोर घर उदालगुरि ब्रादार अरुनाब बरुवा उदालगुरि ओमफ्राय मा होनगोन ककिलानि आदसा ककिला मा गामि जोंहा फादारनि गामिथ' ककिलानि ना जोंहा फादारनि गामिथ' ककिलानि ब्र ककिला मा गामि खोन्थालाय देलाय ककिला मा गामि ओमफ्राय ककिला मा गामि सोंलाबाय आंबो ककिला माबा अबे जरनि आं जिखुनु ककिलायाथ' जोंहा फादारनि खान्दान बंस' जाथि बंस'आ ककिलानि गोजा जोंहा 90% नेटपेक थांबाय नामाब्रा नेटपेकआ थांबायथ' आरो 90% दा गैलाथो नोंनिबो हस्पिटाल लासिगोन जोहोलाव आगै थेंक इउ इउ सापर्ट सन्जितखौ सापर्ट खालामनायनि थाखाय नांदों अके ओमफ्राय जोंना जुमि सनाबो हेलौ होनना बुंफैदों ओमफ्राय अके मेक्सेल अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच नेटपेकबो गैलालै आंना जोब्बाय नै एयारपर्ट खाथिनिलै नो एयारपर्ट खाथि दैमालु जों मा खालामदों ब्र नै ब्र जेबो खालामाखै ओरैनो दङ आरोना नै ओरैनो दङ जिरायनानै दङ जुमि ओमफ्राय दोननोसैसोमोन आङो ब्र नेटपेकबो जोबना होबाय आरोना 90% थांबाय दै लोगोफोर दोनबाय आङो गाज्रि दामोन दा बेलासियाव फैनाय जाबा बार खोलो खोलो बारनाय दंफां सायाव थांगोन आरोना आं मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों दा बेलासियाव थाङोब्लाथाय एकदमबारे लामा जिङाव बार खोलो खोलोआव देखायनो हागौ आं दोनथ'बाय दै लोगोफोर नेटपेक जोब्बाय दै गासैखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय जोंना इयो मेक्सेलसो आदसा अरुणाया मेक्सेल थेंक इउ सो माच
ओमफ्राय जुमि सना थेंक इउ स' नोङो माच नोङो दहाय अरुणा बरुवायालै अरुणा बर'आ थांबाय ना माबायथाय इखो मेक्सेला अन थेंक इउ स' माच दे मन आरो मय हाय मन नांदों आरो मय हाय लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय दासो मानसिफोरा बारायला जोब्बायलै दासो गोदान गोदान फैदोंमोन नेटवर्क गैलाना आरो मोजां था सनजित जोहोलाव नाम दाना मोजां थांदों जागोन दे जागोन मेक्सेला अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मन आरो मय मा होनदों मय मयनिउ हय হয় মোক सापर्ट সাপোর্ট करिबा করিবা मय মই साप করিব करिलु तुमको ओके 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 আমি করিম আর টেনশন ল'ব নালাগে মোৰ ভিডিঅ'ত চাব কৰি কিনি কমেণ্ট কৰিবি আমিও করিম মই আপোনাক বেক কৰি দিম টেনশন ল'ব নালাগে নালাগে দে টেনশন ল'ব নালাগে বেছি এক্সাৰচাইজ ক'ব নাজানো অনাमिकाया मा होनदों आं थांबाय दे बाय अके अके सनजितखौ মন আৰু दाखु एक्टिंआव মন আৰু মই होलाय रोङा এতিয়া আমাক आरो। হেৰিটো এমবিটো শেষ হ'বলৈ আহিছে তথাপিও আমি তোমাক হেৰি চেনেলটো আমি হেৰি কৰিম ओमफ्राय जोंना मा होनो সাব কৰিম সাব কৰিম सनजितखौ दाखु কমেণ্ট কৰি দিম एक्टिंआव তুমি আৰু আমাক বেক কৰিবা হা मेक्सेला मा होनो नालाय सनजितखौ दाखु एक्टिंआव होलाय रोङोना रोङा नों बेखौथ' लेंहरबायानो थाखायो आं गावसो फैया हायिनि थाखायसो फैयोना फैयाखै मिथिला आरो जायखिजाया आं लेंहरबायानो थायो इखो दे गासिखौबो थेंक इउ स' माच दै मेक्सेल मन सबिखौ थेंक इउ स' माच মই এতিয়া এলবি বন্ধ কৰিম एवरीवन गाइस मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ আৰু मतलब नेट पैक भी खत्म हो गया মন আৰু মই হেৰি বয়া নাপাবি দেই ই এমবিটো শেষ হ'বলৈ আহিছে হেৰি কি কৰিম আমি আপোনাৰ হেৰি চেনেলত যাম সাব কৰি কমেণ্ট কৰি দিম তুমিও বেক কৰিবা হা थैंक यू सो ঠিক আছে मच बाय बाय অনামিকা বাই বাই गासिबो मेक्सेल মেক্সেল आरो वाइटी वाइटि মন मन আৰু মই आरो बाय बाय एवरीवन गाइस सिख्लाखौनो एसावनो रोङो ना रोङा मिनिना थैसिगोन आं मिना थैसिगोन आं सनजित होना होनदोंना एदावनो रोंगोन ना रोङा नायफै एदावनो नायफै हागोन दे दे कमेन्ट करिছো ओके ओके थैंक यू सो मच ओके